आच्छा सिगाङावनो निउस पेटेल बिथांमोननिसिम गोजोननायखौ आं जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे बेनोदि बिटिआर एकर्डनि बेलायावहाय माखासे जेन'बा अपोजिशन हिसाबै पलिटिकेल हिसाबै माखासे जेबो गैया होननाय बाथ्रायानो जाहैबाय। मोनसे ओरैबायदि जादों जायनाखि जेन'बा बिटिआर एकर्डनि बेलायाव जाय एकर्डखौ दिनै बर' हारि हिसाबै मोनसे थै मोदोम जिउ बावनानै दिनै मोनफैनाय बे मोनसे बिटिआर एकर्ड, दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै जेसेबांनाखि इसेबां डेभेलप जादों, मोनसे उन्नति जादों, मोनसे सान्ति जादों, हयथ' अपोजिशन हिसाबै राजनितिक भाबै हयथ' बिथांमोनहा मेगन सानानै बायदि बायदि बाथ्राजों सोंखारिदों बा बे रायजो राजा जायनाखि पाब्लिक नों आं जाम्बा जाम्बिफोरखौ माने हुलुस थुलुस खालामनायनि अनगा जेबो गैया होननानै आं बेखौनो सानो। बै समाव जिहेतु दा बिनि गेजेरावथ' ओरैबायदि जादों, जायखौ 17 बोसोर सरकार सालायबोनानै बिपिएफ दला जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानिखौ मावजोबनो हायाखै। दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय इउपिपिएल दल हिसाबै मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव गासिबो पाब्लिकफ्रानो दिनै बायदि बायदि अनसुंथाइ मोनदों, जायनि फलाव अरुणोदय PM किसाननिफ्राय लानानै 33टा आस'नि दङ। बे 33टा आस'निखौ दिनै साफ्रोमबो पाब्लिकआ मोनजोबनो 100आव 20% बाखिसै होननानै आङो मिथिदों। मानो होनोबा एकर्ड जानायनि सिगां मोनसे एग्जाम्पल खोथाखौ बुंनां, मानो होनबा एकर्ड जानायनि सिगां जाय PM किसाना दङमोन, PM किसान होननाय बुस्थुखौ रावबो पाब्लिकफ्रा मिथियामोन। दिनै जेला एकर्ड जादों, एकर्ड जाखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोआ जेला सरकाराव फैयो अब्ला गामि ओनसोलाव मानो दावराव जायामोन। दिनै बेखौनो आङो मिथिगौदि गामि ओनसोलाव ओरैबायदि जादों, आंनि आंनि PM किसानखौ दाननानै होबाय, आंनि PM किसानखौ दानबाय, उमुक उमुक आमोखा फोरलामोन हानो होननानै दावराव जानायनि बेलायावसो जोंबोदि मिथिदों सरकारनिफ्राय बेबायदि PM किसाना दंखुमायोमोन होननानै। दा बेजों लोगोसेनो PM किसानखौ दिनै पाब्लिकफोरनो होआलासिनो जायफोरा मोनदों, जायफोरा जेन'बा BPFनि वार्कार बिथांमोननि फेमिलिफोर बा बिथांमोननि जाथि खुरमायाल' मोनदोंमोन। जेला दावराव जादों अब्लासो जोङो मिथिदों। दिनै इउपिपिएल सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय दोलोआदि रावखौबो BPF इउपिपिएल होनालासिनो गासिबनोबो दिनै अरुणोदयनिफ्राय लानानै गासिबो साफ्रोमबो सुबुंफोरनोनो होजोब्बाय। दिनै अरुणोदयनि बेलायावहाय दिनै मासाव जुदि 1250 मोनोब्ला इयार्सलि बियो बोसोरावहाय 15,000 जायो। 15,000 खरि 5 बोसोर जायोबा बियो 75,000 जमा जाहैयो। होमब्ला बे जिनिसखौ दिनै स्किमनि गेजेरजों अरुणोदयनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ फोलोमगासिनो दङ। दा बिनि गेजेरजोंनो दिनै बिसोरो जेन'बा एसे एनैफोरखौ जेन'बा, नाथाय बे 75,000 बोसोराव बिसोरो होआलासिनो जमा जुदि 75,000 सोरबा हैनो हागौमोन नामा। दा अरुणोदयनि गेजेरजों पाब्लिकफ्रा बख'आलासिनो दोनोबा 5 बोसोरनि गेजेराव भट जाफैजासिमावहाय दिनै बे 75,000खौ मोनगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि मावदों होनना सानो? सोलोंथाइनि बिथिङावथ' ओरैबायदि जादों, मानो होनना बुङोबा जौ जुवा ड्राग्सखौ बन्द' खालामजोब्बाय। दा बेजोंनो माखासे सोलोंथाइनि बेलायावहाय माखासे निसा जायो बा फरायसाफोरनि जायनाखि फरायनाय बेफोरो एसे दुरबल जायोमोन। दिनै बेफोरखौ बन्द' खालामनायनि गेजेरजों दिनै लाइमोनफोरा फरायनायनि बेलायाव बिराद मोजां फ्रियै फरायगासिनो दङ आरो फरायनायनि थाखाय माखासे अनसुंथाइबो होगासिनो दङ। बेखौ आंबो नुगासिनो दङ। दा लकसभा बिसायख'थिनि बेलायाव जोंनि क'क्राझार लकसभानि जायनाखि एनडिएनि जयन्त मानाव गेदेर जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनांगौनि सार्थ'आनो जाहैबाय, जोंहादि सिगांनिफ्रायनो 10 बोसोरसिम जोंनि जेन'बा ट्राइबेल माहारिनिफ्राय दिनै जेन'बा एमपिआव रावबो सासेबो गैहैयामोन। दिनै बेखायनो जों सानो एनडिएनिफ्राय जेराखि जोङो मोनसे सुबिदा मोननाय हिसाबै दा एनडिएनि बिजाथिखौ जोङो देरहाहोहरनाय माने जोंहा खहा गैया। मानो होनना बुङोबा जोंनि बर' जाथिनि थाखाय बा मोनसे हारिनि थाखाय खामानि मावहैनायाव जोंहा मोजां गोरलैसिन जागोन। आरो एमपिआव जुदि जोंनि बर' जाथियानो थाहैनो हायोब्ला माखासे मावनांगौ खामानिया गोरलै जानानै फैगोन। बेखायनो आङो सानदों मा, जोंनि जेनाखि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारीखौनो बयबो जाथि हिसाबै बा ट्राइबेल माहारि हिसाबै बेखौ मुगैया मुजुवा जोङो बेखौनो एमपि हिसाबै दैखांहरनायानो जोंनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। दा बेथ' माखासे रोंनाय रोङैखौ लानानै मोनसे पाब्लिकफोरनि राजनितिक भाबै राजनितिखौ लानानै दिनै जेन'बा रोङो रोङा होननानै बुंनाय बे एकदमबारे नंखाय माबाथार आरो बियो खोनासंजाथाव बाथ्रा नङा बियो।
आरो बियो समाजनि मोनसे बा जाथिनि मोनसे एकदम मोनसे नेमखान्थि बा माबायाव गनायजाथाव बाथ्रा नङा। मानो होननानै बुङोबा बिथांमोनहा दि गावसोर रायज्लायफेरनाय जायाखै दिनैसिम, हिन्दी इंलिश रोंना रोङा, गावबा गाव निजा बेक्तिसो बे बाथ्राखौ मिथिगौ। दा बेखायनो जायखि आङो बेखौनो सानो, जायखि माबायानो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जोंना एनडिएनि बिजाथि थाखानाय हिसाबै जोङो एनडिए हिसाबै जोङो बेखौनो देरहाहरनायानो मोजां। दा बेखायनो आङो माखासे रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौनो खावलायहरो, दिनै जेन'बा जोंनि बर' हारिनिफ्राय गोलाव सम बेसेबांबा गोबाव सम जोंना सासेबो एमपिआव सासेबो गसंहैनो हायाखै। दा बेखायनो गासिबो जोंना हाखानाय नङा हिसाबै जोंनि एनडिए जेनाखि एनडिएनि बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी सारजों देरहानांगौआ थानखा। बेखायनो गासिबो बिथांनोनो भट होनानै जोंनि जाथि हिसाबै जाथि दाखांनाय, जाथि जेन'बा हारि फोसाबनाय, हारिनि जौगाथायनि माखासे खामानि मावबोनांगौ दंखायो हिसाबै बिथांमोनहा बिनोनो भट होनानै देरहासार खालामहरो। दा बिनि बेलायावथ' आङो मिथिगौ, आंनो मानो होनना बुङोबा BPF जानानै मावबोनाय हिसाबै। मानो होनबा जायफोरा बिथांमोनजों जानाखि जइन जादों बेफोरो जाहैबाय गासिबो BPFनि खाजोब। माने सरखार गैलामोन नालाय, न'आव थाथ'नानै दंमोन। बेखौनो मोनसे इउपिपिएलनि बा उमुगनि होननानै पार्टिखौ स्ट्रं खालामनांगौनि थाखाय जइन खालामै माने गावसोरखौ मेजरिटि देखायनो नागिरदों। नाथाय बियो लाबोनायजों लोगोसे जायफोरा जेन'बा जेबो अनसुंथाइ मोनफेराखै, जायफोरा जेन'बा BPF थानाय समाव जेबो सहाय मोनबोफेराखै, जायफोरा जेन'बा बायदि बायदि स्किमनि गेजेरजोंबाबो सहायखौ मोनबोफेरखायाखै। दा बिथांमोनखौ दि जेन'बा बिथांमोनहा साहा गरदसे लोंहोआलासिनो बा बेदर दरसे जाहोआलासिनो ओरैनो आर'नाइ गानहोबाय थादों। बेखायनो आं सानो रायजो राजाफोरखौ भट समाव नोंगौ बिथांमोनहा बुरखायनो नागिरो, उलुस तुलुस बायदि बायदि रावजों सोंखारिनानै, बायदि बायदि रावजों जेन'बा थुलुंगा होनानै मानसिफोरनि गोसोखौ उलुस तुलुस खालामनो नागिरो। दा बेखायनो हायोब्ला बिथांमोननिफ्राय दरसे बेदरबाबो बे मिटिं समावनो बिनानै जा, आरो बिनि उनाव भट होनानै बायसान्सआव बिथांमोनहा देरहाहैखायोबाबो साफ्रोमबो बे रायजो राजा बा पाब्लिकफोरनि गामि गामि हाबनानै बिथांमोनहा खबर लाहैखानाय नङा। जायनि फलाव आं बेखौनो फोरमान होयोदि एसे गोलाव सरखार सालायबोनायनि बेलायावहाय PM किसान होननाय बुस्थुखौ मासेबो थिग-थिगआबो मिथिलायै बिथांमोननि कर्मिफोराल' मोनजाबाय थादोंमोन, मोनबोबाय थादोंमोन। बेखौ गोथौयै सिन्था खालामोबा दिनै जेन'बा बेखौनो जेन'बा मोनसे अनसुंथाइ हिसाबै PM किसानखौनो होबोनो हायाखैमोनबा, सरखार थानाय समावबो होबोनो हायाखैमोनबा, दिनै गामि गामि थांनानै माखौ बुरखायहैफ्लानो नागिरगासिनो दङ, आरो माखौ रायजो राजाफोरनि नों आं जाम्बा जाम्बिफोरनि सिगाङाव माखौ जेन'बा बायदि बायदि रावजों जेन'बा उलुस तुलुस खालामहैगासिनो दं, आङो बेखौसो बिथांमोनाव सोंथि खालामो। इउपिपिएलआव आङो हाबफैनानै एक्सुवेलि सिगां समाव हाबै समाव आङो माखासे इउपिपिएलनि जेनाखि आदर्श, जेनाखि नेमखान्थि, जेनाखि रुल्स, बेफोरखौ आं मिथियामोन। जेलानाखि आङो BPF दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबदों अब्लासो दि आङो मिथिदों इउपिपिएलनि आदर्श, नेम, रायजो राजाफोरखौ, पाब्लिकफोरखौ अननाय, सनमान होनाय, मिलायलांनाय, बेफोरबायदि मोजां माबाखौहाय, परिबेसखौहाय आङो दिनै मोनगासिनो दङ। जायखौ होननानै बुङो बख' बिथाङाबो होनोमोन। मानो होननानै बुङोबा सिङाव हाबनानै नायोब्लासो मिथियो होननानै। दा सिङाव हाबनायजों लोगोसे आं माखासे इउपिपिएलनि दोलोनि जेनाखि नेमफोरखौ, जेनाखि टारगेट, थांखि बिथांखि, बेफोरखौ आङो दा मिन्थिजोबनानै दिनै बेखौनो आं सानो इउपिपिएल दोलोखौ मालाबाबो फेजेननो हानाय नङा। आरो आं बेखौनो बुंबावगोन दि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बे राजनितिखौ लानानै दिनै बिथांमोननि BPF दोलोनि जेनाखि बिथांमोननि बुरखायनायाव उलुस तुलुस जायालासिनो आं बेखौनो खेंफोरथि होहरोदि जायनि फलाव सिगां समाव BPF दोलोआ सरखार जानायजों लोगोसे दिनै खुनुदिन सरखार जाखांनायनि उनाव बोख्लायनो हायाखैमोन, दिनैबो इउपिपिएल दोलोआ दिनै सरखार जानानै दङ। दा बेखौ सिफायनांगौआ, बेखौ बोख्लायनांगौआ सम्भब नंखाया। बेखायनो उलुस तुलुस जायालासिनो इउपिपिएलनि जेनाखि ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै मानाव गेदेर जयन्त बसुमतारीखौ देरहासार खालामहरो। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा आल्ट्रा बास,
महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेक्सा, बेलेन', स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय', इग्निक, एल्ट' केटेन, एक्सेल-आइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।